হয়েছে লাগছে না পুরা Asu, asu. Instagram like to করে দিও না ओखना गासिनो हा नेट थांबाय बियो जाला
सानखाबायानांगो गोथौ गोसोखौ बुंहरनांगौआ गोब्राब मानोबा नों बुंनो हागोन ना गोजान सेवलांबाय नोंनि महरा गोसो गोरबो सिख'यै नोंनि फारसे मानो आंनि थाङो मिथिस्लाबै आंनि मेगना Cam đàn trên cam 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 아장 감산세. नोंनोमोन नागिरदोंमोन नामजायखौ गोसोआ दिन्थिदों जेरै आंखौ मानो एसे फागोला जाखो आं अननायनियानो बिबायारि नोंनाव गोजान सेवलांबाय नोंनि महरा गोसो गोरबो सिख'यै नोंनि फारसे मानो आंनि थाङो मिथिस्लाबै आंनि मेगना मिनिना नोंनि बे रायज्लायनायफोरा दसेनो जोंनाय बे रागाफोरा समाय नोंनि महर रैरुब सना गोमाना दाथां फुंनि सिमां बादि आंनि बिखायाव जायगा दं नोंनि आवग्रिलाफै नोंखौ सुग्लायहोलांनाय बार नोंनि सेरनि फैना आंखौ बोहोफै गसंफै बुङाबाबो नों जेबो नोंखौनो सानखाबाय आंनांगो गोथौ गोसोखौ बुंहोनांगौआ गोब्राब मानोबा नों बुंनो हागोन ना गोजान सेवलांबाय नोंनि महरा गोसो गोरबो सिख'यै नोंनि फारसे मानो आंनि थाङो मिथिस्लाबै आंनि मेगना
온라인이 나는 빛바야리는 나 그산 실란 바이는 이모호라 그슨 그분 지코야 Bây giờ mà nó chỉ vẫn lâu ra đây cứ làm cái bốn lâu chỉ cần lâu lâu dừng câu này à nó khổ waterfall mà lấy hoa cái nào cũng này tôi câu này nice con thằng bên này mà lấy hoa cái nào con thằng này mà lagi sama saya. Oh, pulang papa tangkap kemana? 그산 실란